नानै गोथैसालियाव लांनानै बा सावग्रा जायगायाव लांनानै आंखौ फार्स्ट अर लगायनानै सावगोन बे बिमा बिफानि साननाय। नाथाय दिनै उल्था जादों। बोराय बैसोनि बिमा बिफाया दिनै गावनि सेंग्रा बैसोनि बे फिसाखौ एक्सिडेन्ट जानानै थैनाय गथ'खौ बाननो हाया बिफाया बानना लानानै गावनि आखाइजोंनो अर होनो गोनां बायद' जादों। थैदों, एक्सिडेन्ट जाना थैदों माने बोराय मानसि थैयाखै, बुरि मानसि थैयाखै, बांसिन सेंग्रा सिख्लायानो थैगासिनो दङ। होमबा जों मा एक्सपेक्ट खालामनो? जोंनि समाजखौ, जोंनि न'खरखौ, जोंनि जाथिखौ जों मा आसा खालामनो जोङो, नङा होमबा? दा बेखायनो एसे सिरियास जानांगोन। बे समा दिनै खोनासंनायनि, नङा होमबा? जों फरायसाफोर बेवहाय जों मा होनो दिनै खोनासंनो फैदों। आरो आं दिनै सोंनो लुबैदों जे सोरबा फरायसाया दिनै माबा मोनसे सानदों नामा? माबा मोनसे सानदों नामा? आं दिनै बेवहाय माबा मोनसे नङा माबा मोनसे गोदान सोलोंगोन सानदों सोरबा? रावबोथ' साना जोंनिया, नङा होमबा? जास्ट लेंहरदों फैदों। माखासेथ' फरायसा गैयानो। जोंहा बहि गोजौ फरायसालि दिनै आनसलिकनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि बरायनाय हाबाफारि हला बुंजोबनांगौमोन, फैयाखै। मानो फैयाखै? मिथिङाव बखिनायखौलाय मा खोनासंनोहाय, मा खोनासंनोलै, नङा होमबा? दा बेबायदि आरो जोंनिया। आरो बिदि मेन्टेलिटिजों जों जुदि थाङोबा, जाय मानसिया मानसिनि बाथ्रा खोनासङा, जाय मानसिया बिमानि बाथ्रा खोनासङा, बिफानि बाथ्रा खोनासङा, सारमोननि बाथ्रा खोनासङा, गिदिर गोलावनि बाथ्रा खोनासङा, मानिया, बे गथ'आ माब्लाबाबो जिबनाव जौगानो हाया, धंससो जायो। दा बेखायनो जों एसे खोनासंनांगोन। आरो खोनासंनायजों जों गोबां सोलोंनो हायो। मानसिया नुनानै, खामानि मावनानै, खोनासंनानै सोलोङो, नङा होमबा? दा बेखायनो दिनै खोनासंनानैबो जों माबा नङा माबा मोनसे जों सोलोंनांगोन। आरो 1 minute can change your life। मानसिनि जिबनखौ सोलायनो 1 मिनिटल' नांगौ, बांद्राय गोबाव नाङा जोंनो। 1 मिनिट, 1 minute can change your life। नोंथांनि जिबनखौ 1 मिनिटानो चेन्ज खालामनो हायो। सोरबा सारमोना बुंनायाव जुदि बे बाथ्राया नंगौलै आंबो सारनि बायदि आं मावनोसै, इट विल बि मा जागोन? बे टार्निं पइन्ट फर इउ। बे नोंथांनि थाखाय मोनसे टार्निं पइन्ट जानो हागौ। दा बेखायनो 1 मिनिटानो जोंखौ मा होनो सोलायनो हायो। खोनासंनानै जों गोबां सोलोंनो हायो, नङा होमबा? बेबो लार्निंनो मोनसे सिस्टेम। लिसनिंआबो मोनसे लार्निंनि मोनसे सिस्टेम बियो, नङा होमबा? दा कलेजाव थांबाथ' बिराद गोलाव गोलाव नट लिरना होनाय नङा जोङो प्रफेसारफ्रा। मा होगोन? बेयाव लेक्सार होगोन। लेक्सार होयोबा मा खालामगोन? जों खोनासंनानैनो सोलोंनाङा होमबा? नैबेबो मोनसे बिराद गिदिर मा होनो गावनि जिबनखौ जाफुंसार होनायनि थाखाय मोनफा मोनफा जों बेवहाय लेसन, मोनफा मोनफा जोङो बेवहाय मा होनो गावखौ सोलायनायनि माबा मोनसे नङा माबा मोनसे गियान जों सोलोंनानै थांनांगोन। अब्लानासो जों जिबनाव जाफुंसारनो हागोन। दा बेखायनो आं एसे सिरियास जानो थाखाय आं फरायसाफोरखौ आं खावलायदों। आं मिथिङाव रायलांनोबो फरायसाफोरखौ, नङा होमबा? दा रायगोनबो आं दसे थानानै। दा जियानो जा, आं गिबियावनो जाय बिथांमोना दिनै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हाबाय, आं बिथांमोननि थाखाय मोनसे बाथ्रा आङो बुंनो नागिरदों। बे जाबाय मा? जोंहा मा होनो खुनु चेन्जआनो फैया मालाबा फरायजाबाबो। जोंहाथ' मा होनो बोसोराव खेबथाम गाहाम बराय जायो। जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मेनि 31 तारिखआव बरायबाय। बिनि उनाव एकदम आनसलिकआव बरायबाय। सोरबा सोरबा खेबथाम गाहाम, सोरबा गामियावबो बरायजायो, साहित्यआवबो बरायो, नङा होमबा? एबसुआवबो बरायो, ओमफ्राय जोंहा स्कुलावबो बरायो। खेबथाम खेब्रैसो बराय जायो। नाथाय मा? बै बरायजाग्राफोरनि गोसोआव मोनसे सोलायनायानो फैया जोंनिया। बरायजादों, फैबाय, लादों, थांबाय, जेबो नाथिं चेन्ज, जेबो चेन्ज फैया थारमाने। खिन्थु आं लुबैदों मा जोंनाव चेन्ज फैनांगोन, नङा होमबा? मानो बरायदों? बे मानखौ मानो होदों? आरो बे मानखौ जों लाखिबाय थानो हागोन ना हाया? देग्लाय बरायजाबाय, गाव मानसि आं जुदि बरायजानो हायाबा, नङा होमबा? नेक्स्ट इयाराव आं जुदि मोजां रिजाल्ट जायाबा, बे बरायनायनि भेलुआनो थानाय नङा। दा बेखायनो आं बेयाव बुंनो नागिरदों जे जोंना सोरबा सानो बे गांसे मान बिलाइ, गांसे आर'नाइ, बेजोंलाय मा जानो? आरो आं बुंदों मा बेजों जेबो जामारा आसलते, नङा होमबा? दा नोंथांमोननि एसेबां खस्थ' खालामनाय, थाम्फै अरजानाय, गोलोमदै हुगारना फरायनाय, गोजां जानानै फरायनाय, खस्थ' खालामनानै फरायनायनि बिनिमयाव बा जों जिखिनि होयो, एबसु जोंनि साइटआव जों जिखिनि नोंथांमोननो होयो, बेखिनि आसलते जेबो नंखाथारा। आं बुंनो नागिरनाया बेसो, जों बेखौनो जुदि जोङो मा होनो थुलुंगानायनि मोनसे नेरसोन
आरो बेखौनो जुदि जोंनि बोर साबसिनै होननानै नोंथांमोना लायोबा बेजोंबो गोबां खामानि जायो बुजिबायना नोंथांमोना आङो मोनफ्रोमबो बिथिङावनो बुङो जोंना आब्दुल कालामनि बाथ्रा आब्दुल कालामाबो जेबो गैयामोन बियो बिएससि पास खालामखांनायनि उनावसो मिथिदोंमोन इन्जिनियारिं कर्सबो दङ होननानै आरो बेखायनो बिथाङा मा खालामदोंमोन इन्जिनियारिं कर्सखौ फरायनो होननानै बिनि गोसोआव जेबो साननाय गैयामोन जेबो साननाय गैया बिथाङा मा बिएससि पास जाबाय आं मोनसे कलेजनि मोनसे स्कुलनि आं मा जागोन साइन्स माबा मेथ्सनि आं टिचार जानानै थासिगोन बेल'मोन आब्दुल कालामनि साननाया उनाव खिन्थु मा जाबाय बे मोनथिबाय बिएससि पास जानायनि उनावसो मिथियो नोंथांमोनाथ' दिनैनो मिथियो इन्जिनियारिं कर्स दङ होननानै नङा होमबा इन्डियायाव मा कर्स दङ नोंथांमोना अलरेडि मिथियानो दा खिन्थु बिथाङा बिएससि पास खालामनायनि उनावसो मिथिबाय आरो बिथाङा जास्ट आं बेखौ जिरायनायो होननानै एन्ट्रेन्सआव बिथाङा जिरायनायदोंमोन आरो जिरायनायनि उनावहाय बिथाङा मा जाबाय पास जाबाय पास जाबाबा